सा ढेकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 14थि बोसोरारि जखनथाइया सानसेनि हाबाफारिजों जालाङो। सनितपुर जिल्लासिंनि बाटासिपुर हालामनि हांमापुर बर' गुदि फरायसालियाव सा ढेकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंनाय फुंबिलि समाव गौथुमनि फिरफिलाखौ बिरहोयो दखरा आफादनि आफादगिरि रादाय बसुमतारिया। मख'जाथावदि सा ढेकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 14थि बोसोरारि थान्दै जखनथाइनि मेलाव आलासि महरै मिरु एबसुनि बुंथिगिरि अबित नार्जारि, सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जित स्वर्गियारि, सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि कमल कुमार मोसाहारि, सनितपुर जिल्ला एफआरसिनि आफादगिरि फैलाव खुंगुर ब्रह्म, सनितपुर जिल्ला एबसुनि बोसोनगिरि शरत सिंह बसुमतारिमोनजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि समाज सिबियारि आरो रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियाव बाहागो लानानै मिरु एबसुनि बुंथिगिरि अबित नार्जारि, सनितपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि जित स्वर्गियारि आरो सा ढेकियाजुलि दखरा एबसुनि आफादगिरि रादाय बसुमतारिमोना खौरां बिजोङाव ओरैबादि बुङो। ढेकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा आफादनि 14थि बोसोरसालि थान्दै जखनथाइखौ दिनै दखरा आफादनि बेन्दोङाव थानाय हांमापुर गुदि बर' फरायसालियाव सानसेनि मेलगोनां हाबाफारिजों खुंफुंगासिनो दङ। दा बिनिनो थान्दै मेलाव दखरा आफादा हांख्रायनायजों लोगोसेनो आंबो बे ओनसोलनि सासे थागिबि आरो बे दखरा आफादनिनो आंबो गुदि हिसाबै जे बेयाव आं दिनै बाहागो लाफैदों आरो बाहागो लाफैनायनि गेजेरजों दिनै सा ढेकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय जि माखासे जेंना दायोथ' आरो बिटिआर गोरोबथानि माखासे बाथ्राफोरखौ बेयाव जों सावरायलायबाय थानाय जादों आरो बिटिआर गोरोबथानि सिमा बारायनायजों लोगोसे बे इनस्टिटिउसनफोर गायसननाय आरो फैबाय थानाय समाव बिटिआरनि गोदान ओनसोल सनितपुर आरो बिसनाथ जिल्लानिफ्राय गासै गं 5 नङाबा 6 गोदान समस्तिफ्रा जे एसटिए सोरजिजागोन जे बेफोरनि सायाव जोङो गुवारै सावरायलायदों आरो बेजों लोगोसेनो जे बिटिआर गोरोबथानि 5.3 दफा बायदियैनो जे बे ओनसोलाव गोबां हा मोननो गोनां दंबावो। दायो सनितपुर आरो बिसनाथ हिसाबै गासै 19,000निबो बारा बर' न'खरफ्रा दासिमबो हा मोननायनिफ्राय गोजानाव थानांगोन। दा बेखौनो बिटिआर गोरोबथानि 5.3 दफा बायदियै जे बे ओनसोलनि सुबुंफ्रा जे 100% जौखोन्दो जे हाखौ मोननो हायो दा बेखौ जोङो बोरै मावगोन बिनि सायाव जों बे समाव जों गुवारै सावरायलायबाय थानाय जादों। दा बेजों लोगोसेनो बे ओनसोलाव गुबुन ओनसोलाव जेरैबायदि बर' बिजोंनि जेंना बै जेंनाफोरखौबो लानानै बेयाव गोथौयै सावरायलायनाय जादों। बेबायदिनो बिटिआर गोरोबथानि 6.3नि गेजेरजों जि स्कुल आरो कलेजफ्रा जि प्रभिन्सियेलाइज जानांगौ आरो बेजों लोगोसे एजिएस आपग्रेडसनफ्रा सनितपुर आरो बिसनाथ जिल्लायाव गासै 70नि बारा स्कुलफ्रा दासिमबो टिचार पस्ट क्रिएट खालामजायाखै। दा बेफोरखौ लानानै गुवारै सावरायलायदों आरो बेजों लोगोसेनो जे जोंनि ओनसोलनि समाजादि माबायदि जानांगौ आरो फैबाय थानाय समाव बिटिआरनि सुपार 50आवबो जे जोंनि सनितपुर आरो बिसनाथ जिल्लानि गथ'फ्राबो दि बाहागो मोननांगौ जे बेखौ बोरै बाहागो लाहैनो हायो बेखौ बिमा बिफाफोरजों लानानै गुवारै सावरायलायनाय जादों। ढेकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जि 14थि थान्दै जि जखनथाइ बे हाबाफारियाव आंबो बेखेवगिरि महरै खालामना लिंनायलाय बेहाय फैदों आरो बेहाय जोङो रायजो राजा बिथांमोना खोब लोगो लोगो फैनानै बेहाय बाहागो लादों आरो बे थान्दै जखनथाइनि गेजेरजों बे हालामाव गोबां जिहेतु जेंना दङ। सनितपुर जिल्लायाव जिहेतु हा हुनि जेंनाया नांगौ बायदि दिनै जोबाखै। गोबां गुदि फरायसालिनिफ्राय लानानै गोजौ फरायसालिसिम जिहेतु फरायसालिफ्रा दासिमबो प्रभिन्सियेलाइज जायाखै, गभर्नमेन्ट जायाखै आरो बेनि थाखायनो गोबां फरायसालि बिथांमोना जेरैबायदि सोलोंथाइ मोननांगौ मोननो हायाखै। नांगौ जेराव गभर्नमेन्ट फरायसालिफोर दङ बेहाय नांगौ बायदि टिचार गैया, दासिमबो जिर' टिचार दङ, दासिमबो सिंगल टिचार दङ। गासै बाथ्राफोरखौ बेहाय डेलिगेटनि गेजेरजों थान्दै जखनथाइनि गेजेरजों दखराया ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे बे हालामनि मेलेमजिबि बिथांमोनखौ थुनलाइ आफादनि गुबुन गुबुन आफादनि बिथांमोनखौ लानानै बेहाय जिहेतु सावरायदों आरो बेहायनो जे हा हुनि जि जेंना जों बेफोरखौ बेहाय सावरायदों। जिहेतु बेहाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों माखासे दफाफोर बेहाय नांगौ बायदि दासिमबो मावफुंजायाखै। 3.1 जि एक्सटेनसन पार्टनि जि बाथ्रा बुंदों बेहायबो रायजो राजानि गेजेराव गोबां सोंलुफोर दङ। जों बेफोरखौ बेहाय सावरायदों आरो बेहाय आङो सनितपुर जिल्ला दुलाराय फरायसा आफादनिफ्राय आंबो बेखौनो बुंनो सानदों दि 3.1 जि एक्सटेनसन पार्टआ थांनाय जि 41आ जे गभर्नर नटिफिकेसन जाबाय आरो जिखिनि 2023आव जे 26 जानुवारियाव असमनि जि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे पेकेज फोसावदोंमोन 60टा गामिनि। दा बेवहाय 60टा गामिया जायालासिनो बेहाय 41टा गामियाल' नटिफिकेसन जानायाव बे 19टा गामिया मा जाखो आरो जागोन ना जाया बेबायदि रायजो राजानि गेजेराव जिहेतु सुंलुङा दङ। जोंहा बेहाय फोथायनाय दङ बेयो थाबैनो सुंद' समनि गेजेराव जागोन आरो जिखिनि थालांनाय गामिफोर जे फार्स्ट फेज सेकेन्ड फेजनि जि बाथ्रा बुंदों बेबो बिफोर 2024 जे MP इलेक्सन फैगासिनो दङ बिनि सिगाङावनो जागोन होननानै आंहा फोथायनाय दङ। आरो जुदि जायाबा सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैनो
आरो जोंनि सनितपुर जिल्लायाव थानाय साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोनानो बेहाय जि इलेक्सनाव जि फैबाय थादों बिनि थाखायबो जोङो बिहित बेबस्था साननो गोनां जागोन आरो गोनां जायोबा जों बिनि थाखायबो आन्दलन खालामनो थाखायबो रेडि दङ जाहाथे जि एकर्ड 2020 सननि 7 जानुवारि जि मोनसे गोजोन गोरोबथा जायखौ जोङो बुंदों जाहाथे बियो मोजाङैनो इमप्लिमेन्ट जायो आरो 2024नि सिगाङाव जिहेतु जोंनि भारतनि गृह मन्त्रि अमित शाह बिथाङा बुंनाय भारतनि प्रधान मन्त्रि जे बिथाङा बुंनाय थ' बिथांमोननि जि कमिटमेन्ट जाहाथे बिथांमोना गावनि कमिटमेन्टखौ लाखिगोन आंहा बिनि सायाव फोथायनाय दङ गिबियाव खौरां बुथुमगिरि आरो नायगिरि गासै रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय दिनै सा दिखोजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 16थि बोसोरारि हांमाफुर बर' गुदि फरायसालिनि सानसेनि हाबाफारिजों जागासिनो दं बे हाबाफारियाव जोङो दायो फुंबिलिनिफ्राय जागायनानै हाबाफारिया खावसे थांबाय आरो नैबे जोंनि बे हाबाफारिया जोंना हाबाफारियाव जोङो जिहेतु लांगोना बेखेवनायनिफ्राय लानानै जोंनि सा दिखोजुलि दख'रा मेलाखौ बिरहोदों बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय आरो गेदेमा सुबुंफोरनि मुङै आलारि बाथि फोजोंनाय आरो जोंनि मुंख्लंफोरनि थाखाय जोङो बिबार बावनाय बेखिनि आरो सानसेनि थाखाय जोङो थान्दै मेल बेखिनिखौ जों लानाय जादों।